पावार सावार किसान मिसा मानमा भाइनो बररक खुंसुकमावो कबरंगै थांनाय थाङो तै बाक्साखे मोतायनि फान मानखा फौ हनै बबो कबर ते बयनोबो कबर ख्लाय स्नामो बाक्साखे फला गोथार मान फौ हनै दान्दा पिन्दा खे याक सयतयो फेरजा कखे अमसे सय जिसु साका आं सेबा ख्लायजाकना फाया तामखे सेबा ख्लायना से फायो तै बो आबो हायकेनो ख्लायबो थांखा रजाकमानि फान तै सवारक आबो सेबा ख्लायजाकनायसे आबो बाय कटर साजाकनाया एबा बयनो दान्दा पिन्दा ख्लायजाकनाया ताबुकनि बररक ओ कखनो बुखावो सवैनाखे गाहाम ओंनाय ओंयाखे नों गोथांगै कमाय तंनाय